बीजेपी सरकार हाय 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 नरेंद्र मोदी हाय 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 सर्बानंद सोनोवाल हाय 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 हेमंत बिश्व शर्मा हाय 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 we want Bodoland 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 we want Bodoland Bodoland गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय दिनै 2019 7 फेब्रुवारि दिनैनि बे समाव जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दक्षिण बाक्सा आन्चलिकआ बड'लेण्ड दाबिनायनि मुङै दिनै मोनसे सुबुं गौमा हाबाफारिखौ बहाय लानाय जादों आरो दिनैनि बे हाबाफारियाव जोंनि मिरु एबसुनि बिबानगिरि बिथांमोनाबो बहाय नुजाथिफैगोन आरो दिनैनि बे हाबाफारिजों जोंनि समाजाव थानाय खायफा सुबुंफोरा मिथिया दे बड'लेण्डखौ मानो नांगौ बा बड'लेण्डखौ मानो सोमावसारगासिनो बेनि सोमोन्दै मिथिया बेनिखायनो जोंनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि सुबुंफोरा बड'लेण्डनि सोमोन्दै मिथिया आरो बड'लेण्ड सोमावसारनायाव सांग्रां बाहागो लायो बे लेखायै जों दिनै बे हाबाफारिखौ खुंदों बेनिखायनो नोंथांखौ खावलायबाय नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ जाजासिनायखौ आं मिजिंथिबाय बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय जोहोलावजोफोरनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो आरो थांनाय 12 खालाराव पाकिस्तानी थिउरियाफोरनि आखायाव आसामजों लोगोसे भारतनि गोबां जोहोलाव CRP जोहोलावफोरा मुंख्लं जानो गोनां जादों बेवहाय जोंनि बाक्सा जिल्लानिबो मनेस्वर बसुमतारी बिथाङा अबथिरायै मुंख्लं जालांनो गोनां जाबाय बेखायनो बिथांमोननि जिउमायाबो जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनो जि समाव जाय समाव जोङो दिनै जोंनि आलादा रायजो बड'लेण्डखौ मोनथारनोसैमोन बे समाव खिन्थु जोंनि सासे मानसिया जोंखौ थांनाय जानुवारिनि 4 तारिखआव दिल्लीयाव थांनानै माने जे बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया बर' जाथिया बेखौ मोनोब्लाबो सामलायनो हानाय नङा बे बाथ्राखौ बुंहैनायाव जोंनि दुलाराय बर' माहारियानो जोबोद माने रागा जोंनायजों लोगोसे गोनो गोथो जादों आरो बे गोनो गोथोआ जोंनि दुलाराय रायजोफोरानो जानायजों लोगोसे जोंनि दक्षिण बाक्सायावबो आसलते बे मोनसे खोथाया जोंना सौग्रावदो बर'नि राव थुनलाइ हारिमु बिनि थामोनथा सिनायथिखौ गोजोर खालामनो थांनायाव जाय जोहोलावजोफ्रा मुंख्लं जालांबाय बियो लागै दुलाराय बर' फरायसा आफादनियानो जाथों बा गुबुन आफादनियानो जाथों बे सोमावसारनायाव बे जांख्रिखांनायाव गैयाब्लाबो दिनैहाय 5,000-6,000 सुबुङा जिउ गोमाबाय जोंनि गेजेरनिफ्राय मुंख्लं जालांबाय बै गेदेमा बिथांमोनखौ जों गोसोखांदों आरो दिनै आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय सिबिनायखौ बिथांमोननो जासिहरदों नैबे बुब्लियाव आरोबाव आं गोसोखांदों जे नोंथांमोननि बाक्सा जिल्लानिनो नै दाखालै 14 अक्ट'आव काश्मीरनि पुलवामा होननाय थावनियाव भारत सरकारनि भारत हादरनि जोंनि फायखि CRPF हान्जानि जे बिथांमोनहा थिउरिया हान्जानि बमा बेफ्रुर होनायाव जे गोबांथारै 44 साया जिउ गोमाबाय बाक्सा जिल्लानिफ्रायबो बिथां मनेस्वर बसुमतारी बिथाङा जिउ गोमाबाय दा बिथांमोननि मुंख्लंनिसिम बिथांमोननि जिउमानि गोजोननिसिम दिनैनि नैबे सुबुं गौमानि गेजेरजों जोङो दुखु फोरमायदों बिथांमोननि जिउमानि गोजोननि थाखाय जों इसोरनि खाथियाव आरज गाबदों आरो बै नखरफोरनो जाहाथे थालांनाय बिथांमोननि बिसि फिसा नखरनि सोद्रोमाफोरनो इयुनाव थांनानै थानो हानायनि मोनसे गोहो बोलो होथों बिथांमोननि गोसो गोरबोआव शान्तिखौ लाबोना होफैथों गोब्राब थासारियावबो थांनानै थानो हाथों बे बाथ्राखौनो दिनैनि नैबेनि गेजेरजों आं इसोरनि खाथियाव आरज गाबदों 2 मार्च 1987 मायथाइनिफ्राय सोमावसारनाय बे सोमावसारनाया दिनै 32 बोसोर बाबेनलांबाय 32 बोसोर लागातारै आन्थोर जवाबासे जोङो सोमावसारनानै दिनै 32 बोसोर बाबेनलांबाय PTCAनि उदयासल बिनानै सोमावसारनायखौ नायोबा बे दिनै 40-45 बोसोर जाबाय आरो बर'फोरा गावनि सिनायथि गावनि थामोनथा रैखाथिनि थाखाय सोमावसारनायनि बाथ्रा गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ साइमन कमिसननो मेम'रेन्डाम होजेननायनिफ्राय जुदि जागायोब्ला दिनै बर'फोरनि संग्रामा 80 बोसोरनि बारबाय 80-85 बोसोर जाफैबाय दा बे गोलाव बोसोरावबो जोंनि बर'नि आइ आफामोनहा नोंथांमोनहा दिनैबो गोसो बायाखै दिनैबो मेंनाय मोनाखै दिनैबो बानाय मोनाखै आरो मानो बानो मानो मेंनो मानो जिरायनानै थानो जेराव
नोंनि इयुन जोलै फिसा फिसौनि थांनानै थानायनि इयुन जे थासारि बे इयुन जे जिउआ जोबोद मोनसे मोस्लेर जोबोद मोनसे खोमसि नोंथाङा जेरै दिनैहाय हायै हुयै धोन सम्पथियै थांनानै थादों जानो हागौ फैबाय थानाय समाव नैबे आसाम हादोराव थानानै बर'फ्रा नोङो सुखुयै संसार जानो हाया नोंथाङा फिसा गालांगोन नोंथां जोबखांनायनि उनाव नोंथांनि बंस'आ थालांगोन बै इयुन जोलैया जायखौ नोंथाङा मोजाङै थांनानै थाजानो लुबैयो बिथाङा मोजाङै ग्रें ग्रेङै संसार जाथों होननानै सानो नाथाय बिथांमोननि इयुन जिउआ जोबोद खोमसि जायखौ बिथांमोननि इयुनखौ जुदि गोजोन खालामनांगौ जायोब्ला बिथांमोनखौ सुखुयै गोजोनै संसार जानो थाखाय जोङो जुदि बे बुहुमाव नोंथांनि इयुन मोनथायगिरि हिसाबै गालांनांगौ जायोब्ला जोङो दिनै थांनानै थानाय साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा नोंथांमोनहा दिनैनो माबा मोनसे सानखानांगोन दिनैनो माबा मोनसे मावनानै गालांखानांगोन दिनैनो माबा मोनसे खालामखानांगोन दिनै नोंथाङा थगायोब्ला दिनै नोंथाङा जुदि गोरोन्थि हाबा मावोब्ला दिनै नोंथाङा लाख लाख बर' फिसाफ्रा ओंखारबोनाय नैबे संग्रामाव बाहागो लायाब्ला गाबोन नोंथाङा दिनै नोंथाङा थाखाय फैसायै माबा मोनसे मोजां थासारियाव थांनानै थानो हागौ दिनै बड'लेण्डखौ नाङा होननो हागौ दिनै सोरखौबा गावनि जायगायावनो मारामै मासियाव फज'फैनो हागौ गाबोन नोंथांनि इयुन जोलैयाबो नोंथांनि इयुन फिसा फिसौआबो खिन्थु खोमसि मोनसे बांग्रि खबाव संसार जानांगोन बेनिखायनो आं खावलायदों आंना रायजो राजाफोर मेंनायनि खोथा गैया बानायनि खोथा गैया जिरायनायनि खोथा गैया मानोना बे बाथ्राखौ जोंनि सिगांनि दैदेनगिरिफ्रा जेरावनाखि लाथिख'निफ्राय आन्दलन खालामनानै सोमावसारनानै संग्राम खालामनानै दिनै जोंनो नैबे थासारिसिम होफैबाय मानोना मांग्रां रायजो राजाफोर जि समाव बर'फ्रा गंगार गिग्रामोन नङा होमबा जि समाव हारसा होनोबा गिग्रामोन बै समनिफ्राय आन्दलन खालामबोदों सासे गंगारा फिथोब बानानै फिथोब लांफैनो फैयो फिथोबनि बस्था बायो थयला बायो बेखौनो जों गिनानै खारग्रामोन सासे जालाङा सेंग्रायाबो मेगनजों मेगन दोननानै सोरबा हारसा मानसिजों रायज्लायनो हायामोन बे समनिफ्राय आन्दलन खालामनानै बड'फाया मोनसे बाथ्राखौ बिथाङा थार बाथ्राखौ बिथाङा साननो हाखादोंमोन बुजिनो हाखादोंमोन जों मोनथिगौ बड'फाया जेब्ला आन्दलन खालामदोंमोन आन्दलन खालामनो थाखाय बिथाङा सानजेनदोंमोन दिनै जायफ्रा मोजां अबस्थायाव मोजां थासारियाव राजखान्थि भाबै रांखान्थि भाबै जिबादि सुखि संसार जानानै दं बड'फाजों समान समान खामानि मावबोनाय बड'फानि सान्थौ सानस्रिजों बिथांमोना गोरोबफानानै खामानि मावबोनाय एखे समानै बिथोनखौ फालिनानै खामानि मावबोनाय बै सुबुंफ्रा दिनैबो थांनानै दं नाथाय बै समाव मामोननो बड'फाया जेब्ला आन्दलनखौ जागायनोसै बे समावबो खिन्थु बे माखासे गोबां लिडारफ्रा दिनै जायफ्रा गोदोना देरगालायनाय गारामा फुवारनानै लेक्सार होयो बे मानसिफ्रा खिन्थु बड'फाजों एकमत नङामोन होननानै जों मिथिगौ मानो जे जाय बर'आ गंगार गियो जाय बर'आ हारसा गियो जाय बर'नाव जोङो मिलिटारि पुलिस गैया जाय बर'नाव नोङो एमएलए गैया मन्त्रि गैया बे बर'आ सोलोंथायाव दावगायाखै गाव हारिनि राव हारिमुखौ गारजोबनो लाबाय मालायनियाव नों गुस्लायलांबाय बे हारिया बोरै आन्दलन खालामनो हानो गाबोन गाख्रेब जागोन दुख्रेब जागोन जोख्रेब जागोन जोङो थेर बेथेर जागोन जि अबस्थायाव दं बिनिख्रुइ बांसिन आरोबाव जों गोमालांगोन আমি বেনাৰো লিখি দিছোঁৱে অলৰেডি যে আমাৰ যিটো দীৰ্ঘদিনীয়া দাবী নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা বা বড়ো সমাজৰ যিটো বড়োলেণ্ড ৰাজ্য অসমৰ মানে দুফাল কৰি বড়োসকলৰ এটা সুকীয়া ৰাজ্য দিব লাগে সেইটো ডিমাণ্ডটো আমি দিছোঁ আজিৰ মেইন উদ্দেশ্যটো সেইটোৱে হয় লগতে ইয়াত আৰু বিভিন্ন বড়োসকলৰ সমস্যাবিলাক আমি ইয়াত আলোচনা কৰিম যে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই বড়োফা উপেন্দ্ৰ ব্ৰহ্মৰ যেতিয়া সভাপতি হৈছিলে 1987 চনৰ 2 মাৰ্চৰ পৰা আৰম্ভ কৰি আজি 32 বছৰ হ'ল এই 32 বছৰৰ আমাক ভাৰত চৰকাৰে বিভিন্ন তেওঁলোকে কথা দিলে তেওঁলোকে প্ৰতিশ্ৰুতি দিলে যে এইবাৰ আমি বড়ো ৰাজ্য গঠন কৰাৰ আমাৰ উদ্দেশ্য নাই আপোনালোকে BAC লওক ঠিক তেনেকৈ আকৌ 2003 চনত BTC লওক তাৰপিছত আমি চিন্তা কৰিম বিভিন্ন লানি ত্ৰিপাক্ষিক আলোচনা হৈ গ'ল কিন্তু আজিলৈ বড়ো সমস্যা সমাধান নকৰিলে বড়োসকল যে ইয়াত এটা
ছান অফ দ্য ছইল ভূমিপুত্ৰ হয় তেওঁলোকৰ ন্যায্য এটা দাবী য'ত মানে সংবিধানৰ আৰ্টিকেল 123 তাত সন্নিৱিষ্ট কৰা হৈছে যে কোনোবা এটা ৰাজ্যক মানে দুভাল কৰি নতুন এটা ৰাজ্য গঠন কৰিব পাৰে তো আমি এটা লিজিটিমেট এটা ডিমাণ্ড আমি দি আছোঁ যি আমাৰ ন্যায্য এটা দাবী সাংবিধানিক দাবী এটা লজিকেল এটা দাবীক আমি ডিমাণ্ড দি আছোঁ কিন্তু আজি ভাৰত চৰকাৰে সেইটো কাৰ্যকৰী কৰা নাই সেইকাৰণে আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই আমি গোটেই বড়ো সমাজৰ হৈ আমি দাবী জনাইছোঁ যে অতি সোনকালে এই সমস্যাটো যাতে তেওঁলোকে সমাধান কৰি দিয়ে নহ'লে অনাগত দিনত তীব্ৰ এটা আন্দোলন আমি গঢ়ি তুলিম যাৰ যদি কিবা ভাৰত চৰকাৰ বা ভাৰত দেশত বা অসমত যদি কিবা ক্ষয় ক্ষতি হয় সেইটো ভাৰত চৰকাৰৰ অসম চৰকাৰৰ দায়ী হ'ব সেইটোকে আমি আজিৰ এই প্ৰগ্ৰামৰ যোগেদি তেওঁলোকক আমি ৰিমাইণ্ড কৰি দিছোঁ যে অতি সোনকালে তেওঁলোকে এই সমস্যাটো সমাধান কৰি দিব যে फाइनालि दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारिया जोंहा मोजाङैनो मोजां जोबनानै थांबाय आरो जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानदों नोंथाङा दिनै बे फोथाराव फैनानै जै बर' हारिनि जै बड'लेण्डनि होननानै खुगाजोंल' बुंनानै जाया नोंथाङा गोसो होसार खामानि मावनांगोन आरो जोंनि बे बड'लेण्ड सोमावसारनि मोनफ्रोम बड'लेण्ड सोमावसारानो नोंथाङा जों बाहागो लानांगोन आरो दिनै बेनिफ्राय बे जायगानिफ्राय दिनै न'आव थांनानै बेनि गासै खोथाखौ नोंथाङा बावनो नाङा बड'लेण्डनि जि सोमावसारनाय गासै खोथाखौ नोंथाङा गोसोआव लानांगोन खामानि मावनांगोन बेखौनो खावलायबाय आरो जोबनायाव बेखौनो खावलायदों नोंथाङा गावनि सार्थनि थाखाय माब्लाबा खामानि मावनाङा जोंनि हारिनि बर' हारिनि सार्थनि थाखाय खामानि मावगोनखौ आं मिजिंथिबाय आरो लोगोसे दिनैनि बे नोंथाङा बर' हारिनि जौगानायखौ नागिरदोंब्ला नों आंनि बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोजोन्थों जै बर' हारिनि